खुलुमबाय फुंबिलिनि खौरांखौ फरायदों आं राजीव बसुमतारी। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय माहारियारि मानास हाग्रामानि साखाथियाव बारेंगाबारि गामियाव खमैबो 17 फुट गोलावनि मासे गिदिर अजगर जिबौ बोखांनो हादों। आरो बे अजगर जिबौखौनो नायनो गोबां सुबुंफोरा थुबुर जायो आरो ओनसोलनि सुबुंफोरा मानास हाग्रामानि हाग्रा बिफाननि खौरां हरो आरो हाग्रा बिफाननि हानजाया फैनानै बे गिदिर अजगर जिबौखौ हमनानै माहारियारि मानास हाग्रामायाव हगारहोयो। लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला बेबायदिनो मानास हाग्रामानिफ्राय ओंखारबोनानै गामि ओनसोलाव थाफैबाय थानाया दानिल' बाथ्रा नङा होननानै फोरमायो। Pita. बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।